BJP Phanarong Lamso go. Promote BJP Phanarong Chung Lamso go. Bona Hambai wo. Bola bola Bharat Mata ki. Bola bola Bharat Mata ki. Bola bola Bharat Mata ki. Bonde. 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 BJP Phanarong Lamso go. Promote BJP Phanarong Chung Lamso go. Bona Hambai wo. Bola bola Bharat Mata ki. Bola bola Bharat Mata ki. Bola bola Bharat Mata ki. Bonde. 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 তিনি ত্রিপুরা রাজ্য 184 জন রাজানি ইতিহাস পরিচিত দङ কিন্তু सुननाय दिनुखा तामोनगे जों गोबां राजनीति थाइके आंचलिक कारण जातिनो मोखांनाय हिनै बाक्सा तामोनखा जों सिलाय पाथन तै पर्यन्त जातिनि बागै लड़ाई दायित्वबान बर'नो बेलायखिना हामबायरुय दिनैनि असभानि कायसा कायनि आं रोंगौथिखौ कक सायख'नांगोन नगनुकुंनि बिभिन्न रकम सं पाइलेन बिसिंगो फनो खाथुं खाजानि बिसिं दिखे बा बखाव ओंखाय दारा तिनि अरो जागा उनको जॉइनिंग प्रोग्राम बो तिनि कोई फैमिली अरो जॉइनिंग थाइका अच्छा तिनि उत्तर महारानीपुर कल्याणपुर विधानसभानि आन्दार तिनि महारानीपुर शक्ति केंद्र बाय लुवारी जाक कायसा जॉइनिंग सभा तिनि 8 फैमिली 21 भोटार त्रिपुरा मथानी और जॉइनिंग हिका बीजेपी कारण नुखा बरक दीर्घ एडीसी सरकार फैमिली यागुल त्रिपुरा मथाबाई रंगई जे सामुंखलायका जेचिनि महाराजा प्रदुतनि जे आशा बाई आकांक्षा बाई बरक तिनि त्रिपुरा मथानी तुई सामुंखलायका किन्तु नुकजाखा बंनि जे लास्ट फाइट 2023 नि निर्वाचन नि परे बंनि जे कायसा प्रतिश्रुति ग्रेटर त्रिपुरा लैंड अब सारा त्रिपुरा बेपिक नुकजाखा अब कायसा कुनो दाबी इंगै माया बरक अबहाय कायसा मेसेज मांखा दिनै बरक साधारणत बरक जनगण सिमिया बरक तेबो त्रिपुरा मथानि नेता कतर सालब्रुम त्रिपुरा राज्यों बीजेपी हाबै तंगमानि नरक नुगना यूट्यूब खुलकायनो निनि फेसबुक खुलकायनो जों नुग दंगो ताइचिनियो महारानीपुर आमचायो ताबुकबो ताइबो जॉइनिंग नि बागै जोंनो कक साहारजाक दंगो एवं सारा एलाकाबासी सारा त्रिपुराबासी नुखना जे त्रिपुरा राज्यनो मोदीजी जेबाबे जोंनो नक थेके आरम्भ खालायै निनि पानीय जल ताई विशेष खालायै पीएम किसान PMOI जे नग रक खाइ तंगमानि अब सारा त्रिपुरा बेपिक जे उन्नयन खाइ तंगमानि आबनो नाहारिनो तिनि नुकजाखा तिनि महाराजा प्रदुतनि कक तिनि बिकिलिया हिनि बरक साइमानखा अबनि बागैनो एकमात्र बानजिनानि लामा दंगो बा बानजिनानि लामा तिनि नरेंद्र मोदी जी थानिनो दंगो अब जतनो सिजाकजों 80 बछर जों जारा तिनि खुंथाय बारा रक केन्द्रआव जे कांग्रेस दंफ्रोबो कांग्रेसनि विरोधी खालाय सामुं खालायो ताबुक केन्द्रआव बीजेपी दंफ्रोबो जों बीजेपी नि विरोधी खालाय सामुं खालायो अबाय त्रिपुरा राज्योआव तिनि खुंथाय बारा रक उन्नयन इंनानि बा उन्नति इंनानि कुनो लामा नुहुर जागिया आबनि बगैन तिनि बरक फायै बीजेपी नि नग फायै हापायका बीजेपी नि पताका तला फायै हापायका आसुक साइनो आनि कक अरनो मथा मोर तिनि तामनि बागै तिनि अर त्रिपुरा मथाया कबोय बीजेपी ओ जॉइनिंग खेबेगा मोर कक थे फाइन साइ खना बिगादि बिरबा साबन काहा मेता लय दिया मोबाइल सुनतो आगियो ओमफ्राय तो त्रिपुरा मथावनो फाइदि हिंकै थांलाय मा दंलाय जाखा फाइदि हिंकै दा हिंकै जों आ जागा दङ बकुनु सुजुग सुबिदार माया हिंकै जों अर बीजेपी नो मा फैलाय जाखा दाइसा ngan nene bo mungkai tamorong ka buko an bu mutawani ka para kai para kai dewan sotar para teng nong wan
আচ্ছা হামবাই